pura hobai ba pura gorong gara ba दूर हटाओ डैडी सैडी बहुत पी लिया कोला कैंडी अब करेंगे मर्दों वाली बात खूब पियेंगे बियर सियर साथ में लेके सेक्सी बियर sabaklar mana dini बैसागो जानो फैदों सोर फैदों माय देखने थिने एला जों खिनिया फैदों आरो सासे थांबाय सोर माने सोरना फैदों दा नुगुरे दसेनो आगोलाव बिसोरना जों बारोथ' जों जुदि घुरबाय थायोमोन मानसिया दा बिसोरनो जों आलासि जानो फैदों आरो हाबा जानायालाय नालाय बिसोर न'खौ एसे देखायदोब्रा ला बेनो त्रिसा बाग्लारिया बेनो बेसानिनो जों बैसागो जानो फैदों आलासिनो बिथाङा माने हाबा जाना फैबाय नालाय आगोल स्कुलाव बिखौ नुबाय थायोमोन दा हाबा जाना फैबाय आरो बिनि लोगो सासे बेला बे लाजिदों साव मा नायनो साव देखायदों उनाव बेखौ मा बुङो खबाय आरो बे मिथिया मा बुङो नैसोरनो हाबनो फैदों आरो लोगो सासेयालाय नुबाय थादों आरो दा बैसागो जानोसै आरो जानना लाना पुरा मोसानोसै आरो दा आरो बे जातिसानि बिनानावा दासो सफैदों एसे शपिं खालामनो थांदों नालाय आरो दा जोंनो दाबो साथा लाबोआखै मा समाव साथा लाबोयो आरो दा फैबाय थादो ओइ ला मोनफायबा नेबाय थानायावनो दै गाइखेर थान्दा एन्ड लादु एन्ड लारु पिठा औ बे टिकलिया फैदो टिकलिखौ दासो हमनो फैदों जोंनि खानाया बेलाय आरो बेबिया बैसागोनि कारन होनो नायनि बैसागोनि आखाइनि कारन पुरा माने मा बुस्थु बे नेल एक्सटेंशन खामनाय बैसागोनि कारणे जों बारे मिथिया सोरबा खावनोबा आंखौ कन्टेक्ट खाम आं मिथिया बे आसुगुराव मा आलि जाना दं आलि ना बेखौ नाय बे मा आलि नाय आलि मा आलि मिथिया आरो आं बाखि दा लोंना जाना लानिसै जोंनि ग्रुपआ एखिनियानो आरो दा बैसागु मोनानि पुरा मोसानोसै ओइ आरो बिथाङा बे मोसागोन मोनसे आच्छा बिथाङा मा मान बिसि नोंलाय बेहा थान्दा गैया आरो बेहाबो थान्दा मोनाखै दुखुनि खुरां ना थान्दाया आरो गैया आरो बेहाबो थान्दा गैया सि दुखुनि खुरां मिथियाना आरो बिथिं सासेयाथ' जानायानो जादों माने पुरा बेस्थ' जादों बुङोना आरो भाइसा प्लेट जों खिनिया फायना मोसाबाय थादों आरो लोगोफोरा बाखिसो थावजोब्बाय माने bisa ya बैसागोनि थाखाय पुरा फुल इन्जय आरो पुरा मोसागासिनो आरो बाखिनाबो जना पुरा जौ लोंगासिनो एन्ड बियार आरो बे जारिबो पुरा बेस्थ' आरो बे बुनाय पुरा अखा सखा हादों आरो दिनै ना गोथांना एन्ड खुसिया गोरान एखवासिनो माने एखम्बा खुसिया गोरानखौ